8 तारिख Januaryo मंगलबारनि साल ओ सालाव नेसो बाय नर्थ इस्ट स्ट्राइक दाखुक जाखा 2016 नि सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल आबोनो प्रतिबाद खालायो जों दफायक सम बदल अलरेडी आबोनि बागै सुप्रीम कोर्टआव केस फाइल खालायगा इलीगल इमाइग्रेंट्स नि बागै आबो जुदि ओ बिल पास होई थागा नाकाय चीनी मानथाय सुक्ताय दंमोन जों चीनी राजनैतिक अधिकार चीनी हानि चीनी रूल चीनी मानथाय जों ओ हानि बुग्रा आक उलवा हमकाय चलिया नङि थानाय आबोनि बागैनो जों ओ बिल पास खायमानि बा ओ बिल नोटिस आमानि तिनि लोकसभायाव जे बिल तिसामानि आबोनो जों तीव्र प्रतिबाद खायो ते ओ बिल न कुन मते पास खाय मेनिया जों सिओ चीनी हाव इलीगल इमाइग्रेंट अवैधभावे हा पाइमानि बागैनो अरो जों मेजॉरिटी तंगमानि माइनॉरिटी नि थाका फियाबा ताबो आबोनो से केंद्र सरकार चीनी थानियाव बुआमतयनि आहाय व्यवहार खाय जोंनो तेबो सकलगनानि जोंनो तेबो कासलगनानि जोंनो तेबो तला तरिनानि चीनी मानथाय सुक्ताय रगनो ते मानग्लाखा ते खरां सेप सुकमानि बुथारनान नाय दंमानि आबोनि बागै जों जतनो थानसा बाक्सा अंगै चीनी बरर अरो जों चीनी मानथाय माननानि बागै जतनो थानसा बाक्सा अंगै खनानि बन आरो स्कूल कॉलेज यूनिवर्सिटी ऑफिस अदालत बाजार हाट थांफाय लामा बेबार ननो बंद खलायै आबोनो प्रतिबाद खलायै भारत सरकार नि थानियो खरां सविनानि भारत सरकार जाहाते ओ बिल कुन मते पास खलायमिया आबो न प्रतिबाद खलायै खनानि बन न जतनो समर्थन खलायबायदि ताम बागै न्यागाय जों सिओ तिनि ओ बिल न लोकसभायाव तिसामानि बाय दिल्लीयाव आसामनि बरड 70 टा संगठन अलरेडी लांटा खलायै लामायाव अंखलायै बर आंदोलन खायलायगा जों मारो गोजान गोजान खायकेसि खनानि बन आबोनि प्रतिबादे जों ते आलादा खाय नुंयावै नेसो नुंमानि नेसो नुं थानिवानो तिब्रानि टीएसएफ न जों खाबाय खुबाय समर्थन खायो टीएसएफ नि जबाव टीएसएफ दफानि बागै खरां तिसा थानिवो नेसो तिसा थानिवो जॉइंट एक्शन कमिटी आरो जों बदल थानजा जत लुकु रगनो जों खाबाय खुबाय कयो खनाव जा बात हियावै दल बल हियावै धर्म हिनलायावै जों जतनो ओ बन सक्सेस खायदिसावै दिल्ली सरकार न सुंदररी दिनानि बागै ते अरव आबो हाय चलिगला विदेशी राज चलिगला अवैधनि राज चलिगला अवैध नागरिक राज चलिगला आबोनो प्रतिबाद खाय जतनो थानजा खाय खनानि बन सक्सेस खायदि साबायदि आबोनि हिनि जों दफायाव सम बदल लिंगै कय ह हामबाय खनानो सपोर्ट को खायो किंतु बर बाक्सा फिजिकली कोनो बासा नाय बियां बियां रगनो जत त्रिपुरा सारा त्रिपुरा जत जागानो चिनी बरनो साबायने